2018 बिसिआव हास्ते हाफां सोलायनाय कान्दारि होनाय सिनिजाक बिप्लब कुमार देब मन्त्री अक्रानि बारजा नाहारमानि यागुलोनो हास्तेनि फेक जानाय मानैनो केबेंगै नायसेरना जेंखाबो याक्षि आमलि जरावा हास्तेनो फेक जानाय मानै बाय गेरेबुइति शाखा आवनो केबेंगैनो काइसानि यागुलो काइसा नायसेरना जेंखा कचा मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देब हास्तेनो फेक जानाय मानैनि या कागना बागै हास्तेनि नायमोथां बदलनो जत पावारे वैरे खाबो आवनि यागुलो हास्तेनि फेक जानाय मानै फालनाय रंनि बिसिमा बायनानि जेंसाखा अजरावनो याक्षि बदलनो नायस्ले मुंगो मकलो फाइका कचा मन्त्री अग्रा साइमनखा बिमल सिंहा एबा शुकुराम देबरमानि कायदावो बिप्लब कुमार देबनो केबेंनानि जेंसाखा सामुंसित्रा तांनाय र आवनि बागैनो कचा मन्त्री अग्रानि सिकिउरिटीबो बांग्रि जाखा आवनि बागैनो बिप्लब कुमार देबनो मुंसा खलाइबै मानलिया सामुंसित्रा तांनाय र फियाबा बिप्लब कुमार देब जे आवो रंनि कत शत्रु आवो ताबुक फानो फुनुगुइ तंगो सामुंसित्रा तांनाय र बिप्लब कुमार देबनो मुंसा खलाइबै मान्यानि बागै बिनि बुफानि नगो संसाजक योग्य पान्दानि जुगाल मुंगो चप्रका सामुंसित्रा तांनाय र अधर्मनि पान्दावो फाइजाक जतनो नष्ट खलाइमानि लगिवो मालखुं बाइक जत सबाइबै कलांबाइका सामुंसित्रा तांनाय र बेरे रिपोर्ट कक्खरा।